स्कुलाव थांनानै मोजां फरायदे राजा दे जागोन दे आइ राजा राजा मा जाखो राजा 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 मा जाखो राजा राजा फिसा बिफा जों गोख्रै फैलाय राजाया माबा जाबाय नायलाय राजाया माबा जाबाय राजा मेगना नाय राजा बिमा नों सिरि थाथ' गासैबो थिग जागोन फिसा मा जाखो फिसा बिरबोनाय राजाया माबा जाफिनदों नों थाबैनो फैबोनाय राजा नानिमोन ओइनो नायलाय गासैबो सेंग्राफोरा फट' सेबखांगासिनो थौ रंगा मा जादों बेहाय बिर बिसोरजों दुगैबाय थानाय समाव सिरि सिरि सावगारि सेबखांनानै लादों गोख्रै डिलिट खालाम ओइ बिर जेबो गाज्रि खामानि मावाखै बाहेरनिफ्राय फैनाय सेंग्राफोर गामिनि सिनायथिखौ सिन महरै खेबना लादों नोंहा मा जादों दुगैनाय समाव मानो आल्ला सम गैलियामोन नामा एसेबां सावरायनाय हुदा गैया जोंनाव डिलिट खालामा नों मा खालामनो हा रां दै लोंना फैदों ओइ नोंसोर उदैमा थाथ'खै ओइ कलेज जायगा खाबि नोङो you are finished नंला नैबे नोंनि फिसालाया बिरनि नखरखौ लामा दथ' बेरा लाबाय होगोन ओंखारबो गथ'सारा उन्दुनानै दं ओंखारबो उन्दुनो न' सिङाव हाबना दङ ओंखारबो ओइ अजा ओंखारबो ओइ दायना आंखौबो लांदो नों मा रोङैनि आं सोरखौ मा नागिरदों आफा सिखार नोंनि जेबो दाय गैया बे थामथि सुबुंनि सोरनिबा आखाइ दं आब' आरो सानबोसे नेबावनो बिखाखौनो बिनिसो गारबाय नों सासे सुबुङानो सोलायहोदों आंबो मिथिगौ बिरनि बिफाया दायना नङा होनना आं जोबोद दुखु मोनदों आयै दिनैनिफ्राय आं नोंखौ राजा बुंसिगोन आरो दिनैनिफ्राय बैयो नोंनि आइ जासिगोन दे राजा आइ बुंलाय आयै राजा आंनि सना